माजों बुआखौ माबा बल्दार दंमोन साइडआव अन्थाइ बल्दारजों ओमफ्राय सिखाजों दानदों। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बे दावराव दावसिनि गेजेरावनो लानानै फैदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय थानायखौ। मैया थांनाय हरावहाय मोनाबिलियावहाय सावथालफ्रा जोंनि बर' मानसिखौ होसो होसो अन्थाइजों खुबैनाय बुयै बुथारनाय जाथाया मैयानि हराव जानानै थांबाय। आरो बिथांमोना बे जाथायखौ मा खालामदोंमोन? एक्सिडेन्ट। बिथांमोना एक्सिडेन्टसो जादों होननानै बुंदोंमोन, नाथाय बियो एक्सिडेन्ट नङा। बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो टारगेट खालामबोबाय थाखादों जोंनि बर'जोंहाय नांनो थाखाय। बै थांनाय समफ्रावबो लावथियाव जेब्लानाखि बिथांमोना गन्डगल खालामदों, बिनिफ्राय लानानै आं बुंनि बै समावहाय लावथियाव दावराव जानाया बिथांमोना गावजों गाव गोसथोलायनायनि रुपमावसो जालायदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनो। आरो बिथांमोननि कल रेकर्डबो दङ। बिथांमोना गावजों गावसो बुलायदोंमोन। दा बुलायनाया गावसोर सिखाजों सुलायनाय जादोंमोन। नैबेखौबो जोंनि बर'नाव फानदोंमोन आरोखि, बर'आनो मावदों होननानैहाय बर'जों दावहा नांनो नाजादोंमोन बिसोरो। लावथि पिकनिक स्पटखौ बन्द' खालामलायदोंमोन। जाथाया जादों भुटान रडनाव लामायाव पिकनिक स्पटआ 2 किल'मिटार गोजानाव दङमोन। बे 2 किल'मिटार गोजानाव जानाय जाथायखौनो लानानैहाय पिकनिक स्पटआव बिसोरो हांगामा खालामहैदों। आरो गासैखौबो जोंनि फर्दा थर्दा बिथांमोना हासिदलाबायजोबदों, दानसिलाबायजोबदों आरो खुमुथिजों नांलायहैदों। खुमुथिजों नांलायहैनायाव मा बुंदों मिथिबाय? एसटि खुमुथिजों बिथांमोना नांलायहैदों। मा एसटिखौहाय बे पिकनिक स्पट सामलायग्रा नों आंहा एसटिखौ होनो हागोन नामा? दा मेन खार'ना बेनो, एसटिखौ लानानैनो बिथांमोना बर'जों नांनो नाजादों। आरो दावरावा बै पिकनिक स्पटनिफ्रायनो सिरि जागायबोबाय थादों। बिथांमोना रेडि जाबोबाय थादों आरोखि बर'जों नांनोहाय। दावराव जाहोनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय एसटिखौ लानानै बिथांमोना दावराव खालामदों। मानोना जों एसटिखौ होबथायो नालाय, माने होबथाग्राफोरजोंहाय बिथांमोना नांनो जुगुमान दंबाय थाखायोमोन आरो। ओमफ्राय थिग मैया हरावहाय बिथांमोना बे खामानिखौ मावबाय। ओमफ्राय बे खामानिखौ मा खालामदोंमोन? बिथांमोना एक्सिडेन्टआव दानस्लायदोंमोन। एक्सिडेन्ट, गावसोरनो एक्सिडेन्ट जानानै थैदों। नैबेफोरबायदि। दा बिथांमोना माब्रै एक्सिडेन्ट जागोन? बिथांमोनखौहाय होसोदों, टर्स ब्लि सेरनानैहाय गोबां दावराव खालामनानै होसोनायनि भिडिअफोर नुनो मोन्दों। नोंथाङा नैबे भिडिअखौ नाय। बिथांमोननि गारियाव अन्थाइ खुबैदों, टर्स ब्लि सेरदों। बिथांमोना गावजानो गिनानै खारदों। खारनायाव बिथांमोना गावसिनि गारिया बेलथायदों। बे बेलथायनायावनो बिथांमोनखौ लगे एटेक खालामदों। अन्थाइजों माजोंबा खुथारदों होननानैहाय बै जायनाखि दायो सासे गोथाङै दङ, बियो दायो फारि फारि खोन्थाजोब्बाय। नङाब्ला बिथांमोनखौहाय एक्सिडेन्ट होननानैहाय बिथांमोना फोस्रावबायमोन, मिथिबाय, सिखोमाबावबायमोन। बेखौ नुनानै दा जोंनि बर'फ्रा ओरैबायदि रागा सिखादों, ओरैबायदि जांख्रिखांजोबदों। गामि गोथौआव दंब्लाबो जोंबो रागा जोंफैदों, थांनो गोसो जादों। दा बै बुथारजानायनिफ्राय बासायनाय सासे बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासं। गारिया बेलथायदों। ओमफ्राय गारिखौ बिसोर उनाव सावबाय। ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना? ओमफ्राय आंखौ जा बुंदों। ओमफ्राय बुंनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन, जों बुबाय, बेयाव थैजोब्बाय आङो। नाथाय सोबखागौमोन नालाय। मानसिफ्रा बे सालायग्राखौ, गारि सालायग्राखौ जायगायाव माजों बुआखौ? माबा बल्दार दंमोन साइडआव। अन्थाइ बल्दारजों ओमफ्राय सिखाजों दानदों। मानसिफ्रा साबैसेमोन? आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान। मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन? दा बुरजामोन। सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो। नोंसोर साबैसेमोन? जों साथाम। ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा? गैयाना? सावथाल दंना? एसे बुरजाथारमोन ना? नोंसोर साथाम? औ, बुरजा थिबोल लादों। बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों। गावजानो गिदिंबाय आङो, गावजानो गिनानै खारासैबो। माबाबाय, बाबाखौबो सोब्बाय। नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना? नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय। अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै, ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेलथायबाय। ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना? आंथ' बुंनो सानो नैबे भिडिअनि गेजेरजों बिथांमोना बेसिबांनाखि बे साइडनाव दङना, गासैबो सरखारि हायावहाय एलेगेलै हाबनानै थाजोबनाय गोजा। बेखौहाय जोंनि बिटिसि सरकारा साफा एभेक्सन खालामजोबनांगौ, सिफायजोबनांगौ, नारखुजोबनांगौ जिसिबिजों। गावसिनि जायगायाव थाङो ना बबेबा रिलिफ थानानै जायो,
बे बिसिनि खोथा नाथाय जोंनि सोरखारनि हायावहाय बिथांमोनखौहाय दोननो नाङा बिथांमोना बे सिखोनाजार हाग्रानि ओनसोलावहाय बिथांमोना गोदान गोदान हादान सिफायगासिनो दं हाबगासिनो दं बेजों रावबो नोजोर लाहैया खोमा जोंनि सोरखारनि मानसिफ्रा दा बेखौ साफा एभेक्सन खालामजोबनांगौ बिथांमोना रिलिफ थायो ना मा थायो ना बहायबा मावनानै जाहैयो ना गावनि जायगायाव थांफिनो बेयो बिथांमोननि खोथा नंगौना नङा दा ओरैबायदि गरम गरम जागासिनो दङ उल्था बर'नि न'खौसो सावगासिनो दंबावो बिसोरो जिलिद थिर बोला बायदि बायदि लानानैहाय बर'नि न'खौसो बिसोरो सावगासिनो दंबावो बे आवदां बाजार होननायजों अब्ला साननानै नाय जोंनि हायाव थानानै जानानै जोंखौनो गाग्लोबनो नाजाबावदों ओरैबायदि बैमान जाथिना बे जाथिया साला रागा जोंदों रागा जोंना बुंफ्लांदों रागा जोङो बयबो जानोबा मोजां मावनानै जा मिलायनानै जा मा खना खना बुथार खोमानाय आरो बिसोरथ' गखानाय नङा जाखागोन गखानाय नङा बिसोरो दाख्लैनिफ्रायनो बिथांमोना बुंबोबाय थाखादोंमोन फेसबुकफ्रावहाय बर'फोरखौ साफा साफा गोदना हाथारगोन होननानै बुंबोबाय थादोंमोन बिसोरो नाथाय बे खामानिखौ बिसोरो मैया मावमारबाय बेनिखायनो जोंनि बर'आबो उनफिननानै थानाङा बेसेबांनाखि सानथालि गामि दङना एभेक्सन बिसिनि बिफानि हा नङा बियो जोंनि आबै आबौनि हासो साफा एभेक्सन खालामजोबनांगौ जोंनि बिटिसि सरकारा मानो हायाखै थाबैनो एक्सन लानांगौ आरो एभेक्सनावहाय सुरु खालामनांगौ बेखिनिखौ बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय